थारैनो जों बयबो मिथिगौ मिरु बर' थुनलाइ आफादनि जे 62थि बोसोरसालिया जथुमा बियो नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फारगाव रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंनो थांगासिनो दं। बे फारगाव रानि खालायस्रि फोथाराव जे बर' थुनलाइ आफादनि जे 62थि बोसोरसालिया जथुमा बेखौहाय सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दं। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ नैबे गाहाय हाबग्रा लामा एबा गेटखौ दिन्थिनो थाखाय गुरै खावलायदों। थारैनो नैबे गाहाय हाबग्रा लामा एबा गेट बियो दासिमाव मावफुंजागासिनो दं। बियो गासै सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थांनाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जे 62थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ समायना रमायै समायहोनो थाखाय नैबे गाहाय हाबग्रा लामा एबा गेटखौ दासिम 50 जौखोन्दो मावफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। नैबे समाव केमेरा पार्सन बिथाङा फारि फारि नैबे गाहाय हाबग्रा एबा गेटखौ दिन्थिनो थाखाय गुरै खावलायदों। नैबे नुथायानो जादों गाहाय सायनासालि एबा गाहाय जौस्रां सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थांनाय जे बर' थुनलाइ आफादनि फैगौ मिरु बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बेखौहाय सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थांगासिनो दं। फैगौ फेब्रुवारि दाननि 23, 24, 25 आरो 26 खालारखालि बे सानब्रैनि हाबाफारिजों मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो थांगासिनो दं। नैबे गाहाय सायनासालि एबा गाहाय जौस्रां बेखौ दासिम 50 जौखोन्दो बानायफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। नैबे समाव केमेरा पार्सन बिथाङा फारि फारि नैबे गाहाय सायनासालि एबा गाहाय जौस्रां बेखौहाय दिन्थिनो थाखाय गुरै खावलायबाय। बे नुथायानो जादों गाहाय जौस्रां एबा गाहाय सायनासालि फैगौ 23, 24, 25 आरो 26 सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनो थांबाय थानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाखौ फारगाव रानि खालायस्रि फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो दं। बे समाव नैबे गाहाय जौस्रां एबा गाहाय सायनासालिखौ दासिम 50 जौखोन्दो बानायफुंनायखौ नुनो मोनगासिनो दं। नोंथांमोनहा नुनो मोनगासिनो दं बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों नैबे नुथायानो जादों मोनसे एगजिबिसन मिरु बर' थुनलाइ आफादनि जे खुंफुंनो थांबाय थानाय 62थि बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजोंनो नैबे साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे हाथाइसालि एबा एगजिबिसन बे बानायफुंनाया दासिमाव जाफुंगासिनो दङ आरो बानायगासिनो दङ। बे नुथायानो जादों एगजिबिसन। जायखौ जों मिथियो बर'नि गुबै धोरोम एबा बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमजोंनो लोब्बा लानानै नैबे गोदोनि बर'नि दोरोङारि मोनसे न' बे दोरोङारि न'आ फैगौ 62थि मिरु बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों नैबे बर'नि दोरोङारि न'खौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन। नैबे समाव केमेरा पार्सन बिथांखौ नैबे बर'नि दोरोङारि न'खौ फारि फारि दिन्थिनो थाखाय गुरै खावलायबाय। नैबे हाबाफारिनि सोमोन्दै नैबे बानजाय आफादनि गाहाय मासिगिरि बिथां लरेन्स इस्लारि बिथांनिफ्राय जों नैबे हाबाफारियाव बा गेवलां मेलाव सोर सोर आलासि फैगोन नैबे समाव बिथांनिफ्राय जोङो मिन्थिना लागोन। फैगौ फेब्रुवारि दाननि 62थि बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरारि जे जथुमा बोसोरसालिया जथुमा बियो फैगौ 24, 25, 26 सानथामनि हाबाफारिजों रानि खालायस्रि फोथाराव खुंफुंजागोन। 23 सानसेया जाहैबाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बे जथुमा गासै बे जथुमाया सानब्रै जागोन नाथाय मिरु बर' थुनलाइ आफादना सानथाम। दा जों बानजाय आफाद हिसाबै जोङो थाम थिम जागासिनो दङ।
टेन्टनि एसे जोंहा खामानि दङ टेन्ट हाउसनि बिगोमाया गुबुन गुबुन प्रग्राम थानायलाय एसे खामानि मावनो लेट जादों खिन्थु बिथाङा बुंदों जे सप्तासेनि गेजेराव बिथाङा गासैखौबो मावफुंना होनो हागोन दा बानजाय आफाद हिसाबै जेरैबायदि जोंहा प्रिपेरेसन जानांगौ जों बेफोरखौ थिग खालामदों देग्लाय बर' थुनलाइ आफादनि मिरु आफादा जोंनो बुंदों जे माने 2500सासो माने थान्दैफोर फैनो हागौ दा बे हिसाबै बिथांमोनखौ दोननायनि बिथांमोनखौ नाजावनायनि थाखाय जों थामथिम खालामबाय थादों बाव मोनसे जाहाथे बे हाबाफारिया जाहाथे मेहेर गोनां आरो गाब गोनां जायो बिनि थाखाय जों नाजादों जेसेबां हायो जोंनि लेभेलनिफ्राय बाव एक्जिबिसनबो थागोन दासिमहालागै 500 स्टल बावहाय जोङो थामथिम खालामदों आरो बेबायदिनो माखासे बाजार थागोन जेराव जोंनि माने इन्डिजिनियास बायदि रोखोमनि फाननाय बायदिसिना मोननो हायो जानाय लोंनाय बेबायदि मोनसे राहा खालामदों बावहाय कालचारेल डेमनस्ट्रेसन हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टारा फैगोन गेवलां मेलाव आरो बिनि अनगायैबो गाहाय आलासिखौ भेंकाया नायडु मानगोनां बिथांखौ लिंदों नाथाय दासिमहालागै बर' थुनलाइ आफादनि जे हाबाफारि जे प्रग्राम बेखौ जों मोननो हायाखै मैयासिमाव जों जगाजग खालामदोंमोन आलासिया कनसेन्ट होथ'वाखै जायनि थाखाय दासिमबो जों प्रग्राम बिलाइखौ जों मोनाखै थ' बेबायदिनो गोबां गेदेमा आलासिफोरखौ लिंनाय जादों गागि लिरगिरिफोर फैगोन बेवहाय बिथांमोना माखासे सेमिनाराव बाहागो लागोन आरो सरासनस्रा फैबाय थाग्रा बायदि नेपालनिफ्राय जोंनि बर'फ्रा बाव फैगोन बांलादेशनि बर'फोर फैगोन त्रिपुरानि बर'फोर फैगोन मेघालयनि वेस्ट बेंगलनि बिथांमोनाबो बे देग्लायबो थान्दै महरै फैनानै बाहागो लाफैगोन आरो बेबायदिनो माखासे दामि दामि थुनलाइगिरिफोरखौ लिंहरनाय जादों आरो बिनिखायनो जों सानदों जे रानि खालायस्रि फोथाराव जानो गोनां जे 62थि जे बर' थुनलाइ आफादनि जे बोसोरसालिया जथुमा बे बोसोरसालिया जथुमाया गाब गोनां आरो मेहेर गोनाङै खुंफुंजागोन होननानै जों आसा खालामो बर' थुनलाइ माने दाबो देहाया लोरबां नाथाय बेबायदि गिनांगौ गैया होननानै जोंनो न'खरनि मानसिफ्रा फोरमायदों थ' मिजिंथिदों जों लासै लासै बिथाङा गोख्रों देहा मोनगोन होननानै जिहेथु माखासे सान दंबावो दिनैसो 14 अक्ट' 23 अक्ट'आवसो जिहेतु बिथांमोना फैगोन गतिके बे 10 सानसोआ बिथाङा न'आव मोजां रेस्ट लानो मोनगोन आरो बे थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बिथाङा फैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों